आंखौ गारनो हागोन खिन्थु नोङो जौ गारनो हायाना जिन्दागि जौनि थाखाय हिनजाव गारनो हागोन खिन्थु जिउआव जौ गारा आं थैना थांबा आंनो जौ नै लोगोफोर खुन्थाइ राजानो आङो दावदै एवबाय थादों फुङावनो जौजों जाहोनो खुन्थाइ राजा हौवानो हायना हैनोसै र' फिफा गथ'फोरनि मोखाङाव लोंबाय थानाङा नोङो बैयाव लोंनोबा न' मा खुन्थाइ राजा मा नाम गोदान बियो नोंनि नाम गोदान बियो खुन्थाइ राजा नालाय माबायदि हरदो हाखि दानताला इन्जुर मामुवानि हाथाय नों खुन्थाइ रानि आं खुन्थाइ रानि आच्छा दे दिनैनिफ्राय नामा फिक्स ओइ खुन्थाइ रानि सरि नों दावदैखौ नोङो दैब्रिखौबो एवजोबनाय दैब्रिखौबो एवदों दै बाथ्रा बुंनाङा इयाव माथो खमथार मानो खम दंबावो आरो बेयाव एसे जाखोमालायबाय खोमा जाखोमायाखै आं नै लोगोफोरनो इसां गोबां दावदै थेवबाबो बिनो थोआ नै लोगोफोर बिनि बायदि आजादि जिन्दागि गैया आजादि जिन्दागि गैया बिनि बायदि मा आजादि जिन्दागि नोंनिया मा आजादि इसां गोथा संना होयो थेवबाबो आंनि बाथ्रा नङा मा बाथ्रा लानो नोङो थारमाने आंखौ गारनो हागोन खिन्थु नोङो जौ गारनो हायाना जिन्दागि जौनि थाखाय हिनजाव गारनो हागोन खिन्थु जिउआव जौ गारा आं थैना थांबा आंनो जौ ओरैबायदि नोंनि गोसोआ ओरैबायदि लेथ्रा दारू के लिए मैं बेबी छोड़ देगा लेकिन मैं नहीं छोड़ेगा अगर मैं आपसे पहले अगर ऊपर जाएगा तो बाहर में जा ये लेके जाओ ए खुन्थाइ रानि साले नों लेक्सार नांला दोनदो खुन्थाइया नङा लोंबाय थानो नाङा दे आं बुङो नोंखौ आं दिखान आंखौ सोरबा मुलि होनानै बुथारदो लोगोफोर बुथारदो हाथारलां मुलि होनानै नै बिथिं नांलायदों बर'फोर नांलायगासिनो ओइ नै बर'फोर ओइ नै नांलायगासिनो नै खेबथाबनो मानै आंबो गोखाबा नोंबो गोखा खुन्थाइ रानि ओइ दावदैया दैब्रिबो एवदोंना एवाखै थोआ नामा नोङो थोआ माने बे दुनियानि राबन नामा एन्जर मामुवा दान्ताल हाथाय रायजोफोर सिगांजों लानजाय फिसा साला खुन्थाइया सोर डिसाइड खालाम रायजोफोर नोंसो चेस खुन्थाइ रानि नै लोगोफोर आं मोनसे बाथ्रा बुंनि गाबोनफोर बियो बेफोरखौ लोङै माबा मोनसे जाबा लोमजाबा आंखौ बखिनो मोननाय नङा हिनजावा आंखौ ध्यान लाखियाखै आंखौ अनाखै आंखौ बिदि खालामाखै बिदि बुंनो मोननाय नङा नोङो पस्तायगोन सानसे नोंल' मा बिदिनो थाबाय थागोन नोङो भगबान दोङो नोंनिफ्राय सिगांबो आं थांनो हानाय आंनिफ्राय सिगां नोंबो थांनो हानाय खुनु गोरोन्थि गैया बेयाव नों खनानि खुन्थाइ रानि आं खामानि मावनो थांसै ओंखाम ओंख्रि संनांगौ हानि सबाय संगोन आङो आंनि गोसो मथे संगोन आं जागोन नोंबो आंनि गोसो मथे आंनि गोसोनि मथे नों जेबो खालामा नों आंनि बाथ्रा लोङो लोगोफोर खुन्थाइ रानि प्लिज मबाइलखौ हरलाय आंनो मबाइलनि बिनानै थानो हाया सरि न' नै लोगोफोर आरो मा बुंदों इयो माबा वाटार प्रुफ मबाइल लानो लायदों माबा अखायावहाय शुटिं खालामबा अखायाव नोंखौ शुटिं खालामनांगोन जे एकदम दे सिबोला अखाजों सिबोला सिलाब सिथाब हि गाननानै एकदम मा बुङो बेखौ एकदम समायना खिथु गां